मोनसे हारिया थांना थानांगौब्ला गोबां रोखोमै हाबा मावनो गोनां जायो। जोङो सोमावसारनो गोनां जायो, जोङो जुजिनो गोनां जायो, सोरबा थै आरो जिउ होनो गोनां जायो आरो बेजों लोगोसे हारिनि गुबुन गुबुन बिथिंफोरखौ जौगाहोनो थाखाय सोरबा धोरोम आफादाव, सोरबा हारिमु आफादाव, सोरबा आबादारि आफादाव, सोरबा थुनलाइ आफादाव, सोरबा आइजो आफादाव, सोरबा फरायसा आफादाव, सोरबा राजखान्थियाव थानानै खामानि मावनो गोनां जायो। दा गुबुन गुबुन आयदायाव, गुबुन गुबुन बिथिङाव, गुबुन गुबुन आफादफ्राव थानानै हाबा मावग्रा मानसिफ्रा जेब्ला गोसो गोरबोजों हारिखौ मोजां मोननानै अननानै सिबिनानै हाबा मावो अब्ला हारियाव अलखद फैया। जेब्ला गुबुन गुबुन आफादाव थानाय जोंनि दैदेनगिरिफ्रा गावनि मावनो गोनां हाबाफोरखौ गोसो होनानै मावा अब्ला जोंनि हारियाव गोबां अलखद फैयो, जेंना फैयो। दा बेबायदिनो मोनसे थासारि थांनाय 30-40 बोसोराव जोंनि हारियाव नुजाबोदों। बिग्रायारिफ्रा मोनसे लामाजों थाङो, राजखान्थियाव थाग्रा मानसिफ्रा मोनसे लामाजों थाङो। मोनसे समाव पिटिसि एबसुनि दाङाबाजि जादोंमोन, बिनि उनाव बिएलटि एनडिपिनि दाङाबाजि जादों आरो बिनि उनाव फैनानै बिपिएफ बिपिपिएफ मोनसे दाङाबाजि जादों आरो थांनाय 19 बोसोराव बिपिएफ हानजाया बिटिसि ओनसोलखौ सामलायदों। बे सामलायनायानो बर'फोरनि पावारनि सेन्टार जानानै दङमोन। बिटिसिआनो बर'फोरनि पावार सेन्टारमोन, गोहोनि सेन्टार। नाथाय बे पावार सेन्टाराव थानाय मानसिफ्रा बर'नि गोबां माहारि आफाद, एबसु बायदि आफादखौ मालाबाबो जोथोन लाबोआखै, मान होबोआखै, अनबोआखै। बिथांमोना एबसुनि एनडिपिनि गांनाय उखैनाय, लुबैनाय, सोमावसारनाय, हास्थायनायनि हेंथायैसो गसंबोदों। बर'नि माहारिनि सक्तिखौ बिथांमोना सरकाराव बाहायनो, सरकार सामलायनायाव, राजखान्थि सामलायनायाव बाहायनो नाजाबोदों। जायनि थाखाय जोंनि हारिनि जेंनाया सुस्रांजानो नागारनानै गोबां बेले बेजे महर मोनदोंमोन। आरो बेबायदि थासारियावनो मोनसे समाव बेसेबांबा गोख्रों बुहुमनि मानसिखौनो सोमोनांहोनो हानाय, भारतनि मानसिखौनो सिगिनो हानाय, आसामनि मानसिफोरखौ सिगिनो हानाय एनडिपिनि सोमावसारनाया थेर बेथेर जानायनि लामायाव फैबायमोन। मोनसेनि उनाव मोननै, मोननैनि उनाव मोनथाम, मोनथामनि उनाव मोनब्रै गावस्रा होनानै एनडिपिनि सोमावसारनायखौनो थेर बेथेर खालामनो नाजाबायमोन माखासे खैसारि खालामग्रा राजखान्थि दैदेनगिरिफ्रा। नाथाय दिनै जोङो बाख्नायनांगोन, साबायखर बावनांगोन। दिनै जाय बिथाङा बिटिआर सरकाराव डिपुटि चिफ जाबाय, गबिन्द बसुमतारी बिथांनि दैदेननायाव, बिथांनि जे सैज्य खालामनो हानाय गोहो, गोलाव समसिम नायहरनो हानाय, इयुन नोजोर लानो हानाय गोहो आरो बिथांनि जि लिडारशिप, बिनि गेजेरजोंनो जेरैखि जाया गाबथानानै आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांजों थाफानानै जों बयबो ज'यै खौसेयै बे मुभमेन्टखौ, बे सोमावसारनायखौ मोनसे मान सन्माननि गेजेरजों थांनाय 23 जानुवारियाव फिनिशिं खालामनो हादों। दा बियो जोंनि थाखाय बेसेबांबा मोनसे गिदिर जारिमिन। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जोंनि सरकारानो एकर्डनि हेंथायै गसंदोंमोन, जेराव जोंनि मोनसे सोमावसारनायखौ मान सन्माननि गेजेरजों फिनिशिंआव लाबोनानै हारिनि थाखाय माबा मोनसे बिना लाबोनांगौ, बेबायदि समाव सरकाराव थाग्रा हाग्रामा महिलारिमोना जोंनि हेंथायै गसंदोंमोन। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। आरो दिनै एबसुनि आफादगिरिया बुंनाय बायदि आंबो बुंनांगोन, बर'नि सा 14 एमएलए, सा 22 एमएलए, सा 3 मन्त्रि, चिफ, डिपुटि चिफ, जेसेबां गिदिर गिदिर लिडारफोर दङ, एमपि एमएलए जोंनि हेंथायै गसंदोंमोन। आरो बै समाव जोंनि हारिनि नङाब्लाबो बिथां अशोक सिंगाला जोंजों साया बायदि थाफाना खामानि मावदोंमोन। दा बिथांखौ एबसुनि आफादगिरिया जेरैबायदि बाख्नायदों, आंबो दिनै बुंनांगोन, धिकाजुलिनि आइ आफा रायजो राजाया 5 बोसोर सिगाङाव बिथांखौ देरहाहोनायानो बर' हारिनि नैबे जेंनाखौ सुस्रांनायाव बेसेबांबा गिदिर खामानि मावनाय जादों। दा बिथांनि फारसे जोंहा दाहार थानानै दङ नैबे एकर्डनि बेलायाव। आं बिथांखौ साबायखर बावो। दा सनितपुर जिल्लानि रायजो राजा नोंथांमोन, दिनै माखासे खोथाखौ जोङो अपेनलि बुङाखैमोन, मानोना जोंनि सुथुरा गोबां। जोंखौ आगानफ्रामबो सुथुरफ्रा हेंथा होनो नागिरो। दिल्लीयावबो सोरबाया हेंथा होयो, दिसपुरावबो हेंथा होयो आरो बड'लेण्डआवथ' सानफ्रोमबो नोंथांमोना नुबाय इलेक्सननि समाव बेसेबांबा बुलायनाय, बायदिसिना एटाक खालामलायनाय, बे थासारिखौनो माखासे मानसिफ्रा थांनाय 19 बोसोराव खालामबोदों।
दा नंखायनो रायजोफोर एकता जाबाय आरो बे एकताव आं नोंथांमोननि सिगाङाव बुंदोंमोन एकतखौ इखालिसो खालामगोन जिखालि गभर्नमेन्टआ सानजाहा सिमाखौ बारायगोन होननानै जोंनि सिगाङाव खोथा होगोन आरो बिथांमोना जेला सानजानि सिमाखौ बारायगोन होननानै बुंबाय अब्ला जोङो आलादा रायजोखौ दोनथ'नानैब्लाबो जों एकत खालामनो थाखाय राजि जादों आरो दिनै बिटिआर सरकार दाखांनायनि उनाव आंनि आरो गबिन्द बसुमतारीनि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि बयनिबो खामानिया जाबाय जोंनि सानजाहानि सिमाखौ रोखा खालामनांगौ राजखान्थिनि नामाव राजखान्थि खालामनो फैयाखै रायजोफोर राजखान्थिनि नामाव राजखान्थि खालामनो फैयाखै हारि दानायनि राजखान्थि खालामनो फैदों नंखायनो बिटिआर ओनसोलाव गासैबो रायजो राजाफोरनि सिगाङाव आं बुंदों जोंनि साख्रिया राजखान्थिनि साख्रिया साननै थायोना सानथाम थायो बेजों खोथा गैया नाथाय सोरबा उल्था उल्थि खामानि मावनाय मानसिखौ जों रावखौबो रेहाय होनाय नङा जायफोर सोबख'दों नासयदों थगायदों गादबदों राजखान्थिनि नेताबाबो अफिसारबाबो बिथांमोनखौ रावखौबो रेहाय होनाय नङा मानोना बे हारिया गोबां खस्थ' मोनबोबाय दिनै बे हारियाबो मोजाङै हां लानानै उदाङै संसार जानो हानाय मोनसे परिबेस दानो नांगोन आरो बेखौ दानो होननानैनो जोङो राजखान्थियाव फैनो गोनां जादों ना गबिन्द बसुमतारी बिथाङा राजखान्थि खालामनो गोसो दङमोन ना आंहा राजखान्थि खालामनो गोसो दङमोन जोंहा राजखान्थि खालामनो गोसो गैयामोन दा नंखायनो आं नोंथांमोनखौ बुंगोन जे नोंथांमोना जेसेबां दिन जोङो बेवहाय थागोन 3 बोसोर 5 बोसोर जेसेबां थायामोन राजखान्थियाव जेब्लायबो नोंथांमोना बे बिग्रायारि गोसोखौ जोंनियाव नागिरना मोनगोन नोंथांमोना जाहाथे सन्देह खालामा दा दिनै हा हुनि खोथाया थाबाय सनितपुर जिल्लाल' नङा सारा इन्डियायाव फरेस्ट डुवेलार्स एक्ट इमप्लिमेन्ट खालामनायाव गभर्नमेन्टआ माखासे हेंथा होदों बिथाङा गुबुन हारिनि जानायलाय मुंखौ मख'वाखै थांनाय समाव WPT मन्त्रिया जोंनि बर'निनो चन्दन ब्रह्मआ फैनानै बे राङापारायाव हाखौ सुफैबाय NGO थिनहरबाय फैसा खांबाय हा बिगासेबो बिथाङा पाट्टा खालामना होआखिसै बे दाया सोरनि जोंनिनो मानसिफोरनि दाय थांनाय 15 बोसोराव मालाबा आब' प्रमिलाया WPT मन्त्रि जादों मालाबा चन्दन ब्रह्मआ WPT मन्त्रि जादों आरो हा हु होनांगौनि बिबाना WPTनि सायावमोन नाथाय दिनैसिम बेसेबांबा नाजानायनि उनावबो WPTआ बे खामानिखौ मावफुङाखिसै बिथाङा रायलायनानै पद्म हाजरिका बिथांखौबो गुरै खालामबाय माखासे MLA फोरखौ गुरै खालामबाय बिथांमोना हा होनो रेडि जाबाय आंजोंबो रायलायबाय जेंना खालामला नाथाय जोंनि मन्त्रियासो हा हु होनायाव बिथांमोना हेंथा होबाय दा दिनै राजखान्थिनि थाखाय उल्टां फाल्टां खोथाफोरखौ बिथांमोना बुङो नाथाय नंगुबै खामानिखौ बिथांमोना मावाखै दा नंखायनो जों नाजादों फैगौ एसेम्बलि इलेक्सनाव जाय हारिनि हेंथा खामानि मावग्रा बिथांमोनखौ फेजेनजोबनानै मोजां मानसिखौ लाबोनानै हां मोनसेयावनो बे जेंनाफोरखौ जों फोजोबजोबनांगोन मानोना हारिया गासैबो अधिकारखौ जोङो मोननांगोन दा नंखायनो नोंथांमोना दासान दिनै गामिफ्रा हाबाखै होननानै जोङो नोंथांमोननि थाखाय खामानि मावनाय नङा बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामनानै गेरेमसा हारि दानायनि जे एजेन्डा बेखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनो होलांदों आरो बे एजेन्डाखौ मोगथां महर होनो थाखायनो दिनै राजखान्थियाव फैदों दा नंखायनो दिनै एबसुनि मिटिङाव फैदों गाबोन समफोर एबसुनि मिटिङाव लिङाबाबो जों गावनो गामि गामि बेरायफैगोन मा जेंना दङ मा जेंना गैया बेखौ मावनांगौआ बर' फिसा हिसाबै आंनि बिबान दा नंखायनो MLA बिथांखौ आं बुंदों बे लामाखौ थाबैनो खालामनानै होनांगौ दै खुरखानायखौबो मावनानै होनांगौ बे सारा खामानिखौ बिथांमोना जिखौ हायो मावगोन जिखौ बिथांमोना मावनो हाया बहाबा थानसालि लुनांगौ मन्दिर लुनांगौ बहाबा जोंहा स्कुल कलेजनि जेंना दङ बे गासैबो खामानिखौ मावनांगौआ जोंनि बिबान दा मानगोनां रायजोफोर बे खामानि मावनाया बारा गोब्राब नङा नाथाय राजखान्थियाव थाग्रा मानसिफ्रा फुंनि मोनानि जौ बेदरजों गेलेनायखाय जुवा गेलेनायखायसो जोंनि हारिनि खामानिया थालांदों आङो थांनाय 15 अक्ट'आव समायखिरा लानायनि हाबाफारिया जोबलांनायनि उनाव दिनैसिम बे 6-7 दिन 8 दिन अफिसाव जिरायनानै नुबाय बे खामानि मावनाया जेबो गोब्राब